गान दामनानै होब्रा एकदम गोसो बिखा गोरबोआव नांहाबलायनायखौ दामनानै हो आं गोबानो ओंखारबाय लोंसोबाय गारिया लाखिथ' नङाबा दा गारियावनो गोबागोन आं मासो डिस्टार्बलै ओंख्रिखौनो मा संनोसो मोनबाय आङो आयै औ आबा आयै मा ओंख्रि संनो नागिरदों नोङो आबा ओंख्रिखौनोथ' मा संनोसो नंदों आङो आयै दिनै आं संसै नामा मा नों संनो मानो आबा ओहो आयै सानफ्रामबोथ' नोंनो संखायोना दिनै आं संसै आयै दिनैलाय मा गोसो जालाबायखो आबा ओरैनो आयै आं संनो लुबैदों दिनै नोंथ' आंनो सानफ्रामबो संनानै जायोना आयै बेखायनो दिनै आं संनायखौ जादोलाय आं संनाया नोंबायदिथ' जानाय नङा आयै नाथाय आं संनायाबो जाजासाबो आयै दे आबा दिनै नों संनायखौबो जानायनोसै नों लोमजाबाबोथ' आं दालाय संखायोना आयै दे आबा इधर चला मैं उधर चला मैं जाबायना जायाखै रब्रा मानो एसे आथुर बे हरथ'नायखौ नुवाखै नामा नोङो दे बाद दे हरथ'यो ना सोराङो आंहालाय मा नांजादों नोंहा थांनो नालाय थां आं थाङाथ' अ बिदिबा नों बेयावनो थालांनो लुगैदों मा जानो मा जानो आं थालांबालाय मा जानो आं नै बे जुरिया रावखौबो गियाथ' आच्छा आं हारसिंसो थांसै दा गालांगोन आं नोंखौ गालां जेबो नङा नों थांदो आं हारसिं थांगोन नोंनाव मोनसे खोथा सोंनि बुं नों सोरखौबा मोजां मोनफेरबायना आं मोनदोंमोन नाथाय दिनै गैला माब्लाबा सोरखौबा मोजां मोनदोंबा ना आंनि बायदि गोरोन्थि दा खालाम दिनै आं आंनिनो गोरोन्थिनि फिथाइखौ मोनदों हे सोरबा नोंखौ मोजां मोनबा बिनि अननायखौ भेलु हो आंनि बायदि गोरोन्थि खालामनानै खोमानानै दाला नङाबा फस्थायगोनबो जाबाय दा थ'दो बर'सानो
फन हरनि र'। हेलौ बरसा। औ इमि। मा खालामदों नोङो? आं ओंखामसो संदोंमोन। मा? ओंखाम संदों? औ। मा ओंख्रि संखो बरसा? ओंख्रियानो माबासोमोनलै। आं दहाय अमा बेदर लायदोंमोन सानाव। बा मालाय बेदर दंलायलायो। औ। आंनोबो दरनैसो खुबैहरदो दे। दे दा अनलाइनजों हरगोन आङो। माजों हरगोन? वाट्सएपआव हरगोन ना फेसबुकआव हरगोन? जायखिया नोंनिसिम सौहैबानो जाबायना। ओमफ्राय नोंलाय ओंखाम जाखांबाय? जोंहा जाथ'वाखैनो। ओमफ्राय ओंखामा खामजागोनबो दा आंजों फन रायलायबाय थानाया? खामा दे। ओमफ्राय मानोथो दाबो ओंखाम जायाखै नों? माबा आं हारसिंखाय जानो बादों। मानो हारसिं? आब' सुरिया दहाय नोंसिनाव थांनायानो दाबो न'आव फैयाखै। माथो आइया दहायनो ओंखारलांदों होनदोंमोनलाय? सोरनावबा लोगोनावसो थांदों नामाथाय। आं फन हरदोंमोन हमाखै। बिदिबा थांदों खोमा। जानो। दे बिदिबा बरसा नों सोंथ'दो दे। आं कल खालामफिननि र'। आफायाथ' दिनै फैखानाय नङा। बिजनेस मिटिंआवसो थांदोंमोन। जायखिया नों ओंखामखौ जानानै था दे। हारसिंबाबो मोनायाव ओंखाम जायाबा गेस्ट्रिक जायो। जागोन दे। दे बिदिबा। हा? सेमनि फन? हेलौ सेम। औ माबेमोन? इमि बाहेरायाव ओंखारबोलाय। मा? नों जोंनि न'आव फैदों नामा? औ नों ओंखारबोल'। र' बिदिबा थांगासिनो आङो। दे थाब फै। दे। आब' सुरि। आब'खौलाय अबेयाव लोगो मोननाय नों सेम? लोगोनि पार्टियावसो थांदोंमोन आङो। बेवहायनो बेखौ लोगो मोनदों आं। रुमाव दोनहैदो। लोंनो हायाबादि मानोबा लोङो। थेंक इउ सेम। थादो इमि आं थांसै। आं न'आव थाङाथ'। मिस्टार नार्जारि। Yes, ma'am. जोंनि अफिसाव गोदान जइन जानो गोनां दंमोन ना? मा नाममोनलाय? येस मिस्टार बरसा। मा जाखो? मानो दासिमबो जइन जाफैयाखै बेलाय? Ma'am. मिस्टार नार्जारि थाबैनो जइन जाफैनो खिन्था। जागोन ma'am. आरो बुं आं बेफोरबायदि लेट खालामग्राखौ एसेबो मोजां मोना। नाव थांदो। मिस्टार बरसा बसुमतारी। मानो इसेबां बारे हरबाय थायो नों? बिजिखौबो मिन्थिया नामा? फ्रि टाइम मोनबानो हरखायोना आं नोंनो। फ्रि जाबानो हरखायो माथो आं नोंनो। बिदिबा मानोथो हमा आंनि फनखौ? सोमखोर मा खालामनो? मिस इउ। एसेबां फन हरबाबो मानोदि हमा नोङो? ओमफ्राय मामोन? आयौ एसेबां रागा मानो नोङो सोमखोर? आं उन्दुनोसै मेंबाय आं। दे आं गाबोन कल खालामफिनगोन बिदिबा। बाय। मा एसेबां साखो खर'आलाय आंना? उफ। हे मैयानासो बारा जादोंदां लोंनाया। आइदि हा
डक्टरनावसो नायजानांसिगोनलै। मानिसो साखोथाय? आया र' आंना सेलफनावबो थांखो? अबाव थाबोखो दे? उफ, खर'आबो सानाया हालालै। ओमफ्राय आंथ' क्लाबावसो दंमोन। न'आवलाय माला फैखो आङो? उफ, जियानो हक फनखौनो गोदान लायफिननांसिगोनदां। अबाव थाबोखो आरो दासो जानो मोनबावगोन आङो। र' फेरेंगाखौनो लेमन टि बानायफिनसै आं। फेरेंगा! बेबो लेंहरबा थाबखौनो फैया। फेरेंगा! औ आब', र'। नुबाय दा, थाबखौनो फैया लेंहरबाबो। आब' लेंहरदोंमोन? ओंहो, आं लेंहराखै। आंनि मोदायासो लेंहरदों नोंखौ। आब'आबो ना? ओमफ्राय मा खर' हमबाय थाखो आब'? आंबा खर' सानाया मा आरो नोंहा खर' हमनायखौसो नुदों। बेफोरखौ बाद दे आरो आंनो लेमन टि बानायहैथां। दे जागोन आब'। आयंनो खिन्थानो नामा आब' खर' सानायखौ? नाङा दे, खिन्थानाङा आफानो। दे बिदिबालाय। उफ, खर'आबो मासो साखोथाय आंना। मुलि जायाखै नामा आब'? जादोंमोन जानायालाय, खामानिसो होआखै। दे नों थांदोल'। दे। मादि जाबावगोन जुरि? दे थाब लेमद'। जानो लुगैनाया हामथारला ना मादै? औथ' आरो रानि, सान्दुं गोसायाव मोजाङानो जाबाय दिनै जानो। ओमफ्राय मादै, थाइजौआलाय गोखैना गोदैथो? जानोहाय रानि, आंबो जाफेरनायाखै। एबारावसो थाइदों नालाय। बा इमि, माथो थाइजेननायखौनो मोनजाफैबायलाय नोङो? नङा दालाय मादै? नंगौथ' रानि। दे थाब लेमदो, लासै। र' जानोसैयानो। दे जेबो नङा, लासै लेमबाबो अरजाया। नङाबा दानो आखाइफोरासो बौलायलांगोन। नै ओमफ्राय बर'सायालाय हाबावथो थांखो? न'आवनो दंमोन। बहा थांखोथाय? दे दा हाखांबा लेंहरबानो जाबाय। हाखांखासिगोनानो, र'। हेलौ, बयबो ओरैनो हरलाय। दे फेमिलि फट' लानि। दे बयबो मोजाङै थादे। रेडि 1 2 3। देनाय एसे आलदा स्टाइल थाब्रा। र' बिदिबालाय। बिदिसो जानांगौ दा, र'। दासो जादों दा। बरियाखा। आं गोरोन्थि मावामोनब्ला बियो सानसे आंनिसो फेमिलि जागौमोन।